Hai, hello friend आंनि बिकेल बर' YouTube चेनेलाव नोंथांखौ आरो बरायफिननाय जासिहरबाय। ओमफ्राय आं दा मोनसे बुस्थु बानायगोन बियो जादों काइट नैबेखौ आं काइट बानायगोन आरो ओमफ्राय नैबे जाबाय गन ओमफ्राय जोंनो नांगोन आरो दा मोनसे ब्लेक टिप नैबे ब्लेक टिपखौ आं दा नैबे काइटखौ सिथाबहोनो थाखाय इउज खालामगोन आरो ओमफ्राय नोंसोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों जोबजासिम बेनिफ्राय नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम ओमफ्राय नोंथाङा जुदि गोदान आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बुंबानो जाबाय बेनिफ्राय खाथिनि बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ साबसिन बयनिख्रुइ सिगांसिन नुनो मोनो नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोबजासिम। स' फ्रेन्ड जों दा बानायखांनाय जाबाय बिनिफ्राय आरो दा मोनसे बुस्थु दंबावो मोनसे बुस्थु बुहुद गोनांथि दिरुं नैबेखौ जों दा बानायखांबायानो ओमफ्राय मोनसे बुस्थु दङ दा दिरुं खानाया मोनसे मेन बुस्थु आरो ओमफ्राय दिरुंखौ मादि हायबानो जाबाय आंबो नोंसोरनो देखायलांबाय थानोसै हायबाय थादो। स' फ्रेन्ड आं हाइलन खुन्दुंखौ इउज खालामगोन आं नोंसोरबो हायोबा लाइलन खुन्दुंखौनो इउज बानाय जेनेबा कागद मजबुत जानाय बायसा आरो नैथि खानांगौ आरो बेनिफ्राय नेयालासे हलायसे हासिजों हलायसे सु जलायसे दे नै हमबाय हमबायथ' इथिं मोनानै आरो इथिं मोनानै जागोनथ' आंना एसे हावद्रायबाय दे हावहोनाङा आरो नोंसोरो। स' फ्रेन्ड जोंना दा जोब्बाय माने बानायखांबाय ओमफ्राय दा बानायखांनानै बानायनाया दा नैदि बायदि जाबाय आरो इदि जाबाय इदि जाबाय आरो दिरुं फाननायनि थाखाय मोनसे बुस्थु बानायदो आरो नैबे जाबाय दिरुं आं बेखौ माजों बानायदों मिथिगोन ना औवाखौ बिदि इथि मोनसेथिंजाय गान्थि दोननानै ओमफ्राय मोनसेथिंजाय आरो गुबुन औवानि गान्थिखौ एसे गुसुं हासुनानै ओमफ्राय नैयाव सोबाय आरो थारमाने बियो एकदम सेफटि टाइट जानायनि ओमफ्राय बिदि थाबा बिरहोनायाव फाननायाव जोबोर इजि जायो आरो थारमाने ओंखायनो आं बिदि बानायबाय आरो बिदि बानायनानै ओमफ्राय इयाव मोनसे दा गन हाबगोन नैबे गना। स' फ्रेन्ड जों दा बिरहोनो थांगासिनो नैबेनो हारसिं नालाय आंबो फाय लाबो Hai. Lanjutin apa?
So friend, जों दा जायगाखौ मोननो गोनां दा मोनफैथारबाय ओमफ्राय जों दा दुब्लियावबो मोनफैथारबाय आरो ओमफ्राय बिरनानै दा गोसोखौ माब्रै नाङो ओमफ्राय नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ नैबेनो बिरहोगोन आङो नैबे जायगायाव बिरहोगोन नैबे फोथाराव नैबेयाव नैखिनियावनो नैबेनो आयदा आंनिया बिरहोनोसै फ्रेन्ड So friend, दिरुंखौ बिदि बोबाय थानांगौ नङाबा गोलैनो नागिरो गोमो गोथां बिबार बारि समा थांबाय फारि फारि गय खान्थाल सारि सारि खिना थांदों लारि